बाक्सानि सुबुनखाथायाव दैबानानि फाग्ला आखु। भुटाननिफ्राय बोहैबोनाय दिरिं दैसानि दैया बोहैखारलांदों फाक्कानि दालांनि मोनसे बाहागो। बाक्सायाव फिन जख्लायदों फाक्कानि दालां। दिरिं दैसानि सायाव थानाय फाक्कानि दालांआ दिनै फिन जख्लायबाय। दिरिं दैसानि दैया सिफायदों दालांखौ। जाहोनाव बन्द जाबाय सुबुनखाथा निकासि लामाजों थांलाय फैलाय राहाया। फोरमायनांगोन दि बोसोरब्रैनि सिगां दैसानि बांबोनाय दैनि दाहारजों दालांआ बायनायनि उनाव ओनसोलनि रायजोफोरा औवानि सायखं हेबनानै थांलाय फैलायनि राहाखौ खालामनानै लादोंमोन। नाथाय दिनै फिन गंगार रायजोनि सिमनानिफ्राय बोहैबोनाय दैनि दाहाराव दालांआ सिफाय जानायाव लामाजों थांलाय फैलाय राहाया बन्द जाबाय। बुंथारनांगोन दि दैसानि बिखायाव आन्थोर जयै बाला अन्थाइ जावखांनायनि जाहोनाव बिदियै दालांआ गब्रनानै बायदों होननानै जायगानि सुबुंफोरा अजद दैखांदों। माखासे अन्थाइ बाला माफियाफोरा हाग्रा आयेनखौ नेवसिनानै सान-हर दैसानि बिखायाव 50-60 फुट गोथौ जावनायनि थाखायनो दिनै रायजोफोरा सैनांनो गोनां जाबाय। दा दालांआ बिदि फिन बायफिननायनि थाखाय गुवार सुबुनखाथा ओनसोलनि रायजोफोरा सदर मुसलपुरसिम थांलाय फैलाय खालामनायाव गोबां उसुबिदा जासिगोन। गुबुन फारसे गोबां फरायसा फरायसुलिफोरा सोलोंथाइ लानायाव गाज्रि गोहोम गोग्लैसिगोन। फोरमायनांगोन दि थांनाय बोसोराव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ दालांखौ फिन लुफिननायनि बाथ्रा होदोंमोनब्लाबो दिनैसिम मोगथां महर मोनाखै। जायनि थाखाय दा रायजोफोरा बिदियै जेंनायाव गोग्लैनो गोनां जाबाय।